गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर नोंबाजै रानिया नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय नोंथांमोननि सिगाङाव एम्बु बेदर संनानै दिन्थिनाय जाय बेदरखौ जोङो दैज्लां बोथोरावल' मोननाय जाया गुबुन जानला मोनला बोथोराव मोननाय जाया स' बिनि थाखायनो दा दैज्लां बोथोर बेनि थाखायनो जोंहा जाय बिथां लायग्रा बे बिथांनाव बे बेदरखौ अर्डार खालामनानै दिनै जोंहा जानाय जागोन बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों एम्बुखौ दा गोदागोरबाय नै गोदागासिनो हाबाब नै बियो नै दाखुवा मानसि खावना लांग्रा साइसखा दे सोमावदो खादाखौ जांख्रिदो एसे औ दे बरिया वादा सनाफोर नै रेडि लाखाजोब्बाय आङो नै सारायाबो जानखाबाय दा नैबेखौ होनोसै जिरा मस्ला फानलु नेरसिं दंजोबो बेयाव दुंबायानो थावाबो सामब्राम गोजाखौ हरगोन सां बे मस्लाखौ एसे हरजामसां सामब्राम गुफुर एसे ओमफ्राय नैबे मस्लाखौ एसे ओमफ्राय नैबे मस्ला दसे एवदो मोदोमलायखाबाय लोगोफोर जि गोथाव दंखाबाय बेखौ होनसै दै ओंखारबाय नै दै ओंखारो बिदिनो एम्बुआ दहायनि आद्राखौ हरजोब्बाय आं जिरा मस्लाखौ दै होनानै फोमोनसै एसे दैखौबो होनानै लाबाय आङो लोगोफोर दैजों फोमोननांगौ नालाय बेदरखौ एसे खोबनानै दोनसै मोदोमफ्रुजोबखाबायलै सयथिबो जाबायानो नै लोगोफोर आंना एम्बु बेदरा दरसे साखिना लानि स' लोगोफोर दायो नोंबाजै रानिनि एम्बु बेदर ओंख्रि संनाया जोब्बाय माने मोनबाय जोबोद गोथावानो जादों आरो दिनैसो फार्स्ट टाइम जाजेननाय खोथाना बिराद गोथाव मोनदों आरोना जाबाय थानो लुबैदों एकदम गोथाव जासिजोबदों ओमफ्राय आंना बिखुनजो रानियाबो साखिखांबाय साखिनानै खोन्थाखांबाय आरो जोबोद गोथाव जादों जाबाय थानो लुबैदों होननानै आरो खेबसे जानो फैबावदोंमोन मानसिया ओमफ्राय जालांबावखोनो माखोथाय आं नायस्लाबासै आरोना बिदि दा माथो खालामनो मानसिनि जिबन जानायजोंसो थांनानै थायो जायाबानो गैया आरो जाबासो खामानि जायाबानो खामानि गैया बिनि थाखायनो जोङो जानांगौ मावनांगौ बिदि जायो आरोना दिनै जोङो बे एम्बु बेदर दालि जहल आलु फाजा बेजोंनो बे जाम्बा उदैखौ थगायनानै दोनसिगोन आरोना दा नोंथांमोना एम्बु बेदरखौ गोथाव मोनो ना मोना आंनो कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहर आंनि बादिब्लाथ' जोंनि बर' समाजाव एम्बु बेदर होनबाथाय बिराद ज्रोम माने मोनलाबायनो थाङा दैज्लां समावल' मोनो दा बोथोरा दैज्लां ओंखायनो जोंहा लायदों ओमफ्राय खेबसे दिनैसो फार्स्ट टाइम जादों सोरबा बैसाग मासाव ओंखारजेननायखौ जाया होननानै जायाखै जोंहाबो दाखालि समाव जाफुबाय थादोंमोन बैसाग हाबजेननायाव बे समाव जायाखै दिनैसो जादों आरोना ओमफ्राय नेक्स्ट टाइम मालाबा जाबावगोन बिनिफ्राय बांसिन जाबावगोन आरोना दा बेनो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्टिं मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो दिनैसो जाय फार्स्ट नायदों बिसोरो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो अननानै दा आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय